Bodoland अपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। रुसआ स्पुटनिक V नि नैथि थुबुरखौ भारतसिम दैथायहरबाय। कर'ना भाइरासनि बांबोनाय गोख्रैथिनि गेजेराव रुसनि स्पुटनिक भेक्सिननि नैथि थुबुरा भारतसिम सफैबाय। दिनै रबिबार फुङाव गंसे बिरखंआ स्पुटनिक भेक्सिननि बे थुबुरखौ लानानै तेलेंगानानि हायदाराबाद बिरखं गाथोनाव बाग्लायफैयो। बे समाव राजथान्दै एनकुदासेपआ बुङो दि स्पुटनिक भेक्सिननि जाफुंसारनायनि सोमोन्दै दुलाराय मुलुगानो मिथिगौ। रुसआव 2020 मायथाइनिफ्रायनो नोगोरारिफोरनो बे भेक्सिनखौ होबोबाय थानाय जादों। रुसनि जर'खायै गनायना लानाय बादियै स्पुटनिक भेक्सिनआ कर'नानि गोहोनि हेंथायैबो गोहोम गोनां। रुसनि राजथान्दैया बुंबावो दि रुस आरो भारतआ लोगोसेयैनो कर'नाजों दावहा नांगासिनो दं। नैथियाव दङ। BTR नि मावफुंगिरि सोद्रोमा दावबायसा बर'आ कर'नाजों जुजिनो खौरांगिरिफोरनो मास्क सेनिटाइजार रानदों। हादरजों लोगोसे रायजो नाङैनो साग्लोबसारनाय कर'ना भाइरासजों दावहा नांनो थाखाय BTR नि गेलेमु बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा दावबायसा बर'आ खौरांगिरिफोरनो मास्क सेनिटाइजार आरो हेन्ड वाश रानदों। BTR नि मावफुंगिरि सोद्रोमा दावबायसा बर'आ दिनै रबिबाराव क'क्राझार प्रेस क्लाबाव गुबुन गुबुन बिफाननि सा 25निबो बांसिन खौरांगिरिफोरनो कर'नाजों दावहा नांनो हेन्ड वाश सेनिटाइजार आरो मास्क राननानै होयो। लोगोसे साफ्रोमबो BTR ओनसोलनि सुबुंफोरखौ सांग्रांथि थानो खावलायो आरो सरकारा होनाय आयेन आब्रुथिखौ मानिनानै सोलिनो खावलायो। थामथियाव दङ। कर्नाटकआव तौक्ते बारहुंखायाव 4 सुबुंनि जिउ खहा जायो। आरब सागरनिफ्राय फैनाय तौक्तेखौ लानानै गोबां रायजोआव सांग्रांथि फोसावदों। फारसेथिं कर्नाटकआव बारहुंखानि गेजेराव गोख्रों अखा हानायनि जाहोनाव 4 सुबुंनि जिउ खहा जायो आरो रायजोआव गासै मोन 73 गामिफोरा बारहुंखायाव खहा जायो। साइक्ल'न तौक्तेआ गवा ओनसोलाव गोबां खहा खालामलाङो। पणजीआव साइक्ल'ननि गोहोम गोग्लैनाय नुनो मोननाय जादों। थासारिनि सायाव खौरां लानो मिरु नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा मोनसे सावराय जथुम लिंहरो। बे सावराय जथुमाव गुजरात, महाराष्ट्र, दामान दिउ आरो दादर नोगोर हावेली रायजो थामहिनबा मिरुजों खुंजानायनि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। ब्रैथियाव दङ। भुटान हादरनि गंसे कारखानानिफ्राय मैला दै गबोदों। भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय निजोरा दै हाजोनिफ्राय ओंखारबोनाय गोग्गो फुंखा एबा दैमु सान्दों जानो हागौ, नाथाय बे साननाया गोरोन्थि जागोन। मानोना बे दैया थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो भुटान हादरनि सेन्टिनेल डिस्टिलेरि आर्मी वेलफेयार प्रजेक्ट लिमिटेड कारखानानिफ्राय होबथानाय गैयाजासे थोंजोङै भारत हादर फारसे बोहैबोनाय बे दैया जोबोद गेसाव मोनामनाय मैला दैसो। बे दैया भुटान हादरजों नांजाबनाय चिरां जिल्ला हाथिसार ओनसोलनि थुक्रि बस्ति गामिजों बोहैबोनाय मैला दै। खमैबो 35 बोसोर रायजो जाबोनाय लोंग्रा दैनि राहा गैयैलाय भुटानजों नांजाबनाय थुक्रि बस्ति गामिनि सुबुंफोरा दिनैनि सानावबो आफाङाव बे मैला लगायनाय बोहर दैमानि दैखौनो लोंनायजों लोगोसे गुबुन गुबुन खामानिफोराव बाहायनो गोनां जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।